अबाव थांनो नागिरदों खोन्थादो रायजोफोरनो आङो बाथौआव सरस्वती फुजा हैनो ओंखारदों अबेयाव अबे गामियाव पश्चिमपारा गामियाव जोंनि गामियावनो दा बाबाया नै ओंखारबाय लोगोफोर ड्रेस गाननानै ओंखारखाबाय बिथाङा थांसिगोन बियो मा लेखा लाखो बेयावलाय हिसाब खिथाब ए रायजोनि बाबाया गावबुराबो नालाय जोंना ओमफ्राय दा एसे हिसाब खिथाबबो खोन्थानांगौ खोमा बिथाङा दा थांनो नागिरबाय बियो बाथौआव ओंखारखाबाय आंहाबो नै फुजा होनो रेडि खालामखाबाय लोगोफोर सरस्वतीनि फुजा नालाय बेनो लोगोफोर थांदो नोंहा थांसिगोन बियो दा नै मालाय रेडि गानखाजोब्बाय जोमखाजोब्बाय थांदो दिनै बिमा सरस्वतीनि फुजायाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनानै लाग्रोहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ अननानै जोबजासे नायलांगोन होननानै लोगोफोर होनबा दिनैनि ब्लगखौ आंनिखौ अननानै जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा नै सरस्वती फुजानि जों बयबो खुलुमबाय आरो न'आव गामियाव थांगासिनो मोनफैबाय नैबेनो जोंना पश्चिमपारा गामिनि एलपि स्कुला ओरैजाय माबा संदों नै स्कुला बेनो न' गोदाना बैनो ना दाब्ला न' गोदाना बेनो लोगोफोर सिख्लाफ्रा मोजां थाथारदों नै ओरै सावगासिनो नैबेहा ब्रह्मफोरनि ओमफ्राय नैबेहा बाथौ धोरोमनि नैबे एलपि स्कुलखौ दिनै बिमा सरस्वतीनि फुजाजों लोगोसे अपेनिं खालामनाय जागोन आरो दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय दा नै गामिनि रायजो राजाफ्रा बुरजा जाबायानो ओमफ्राय दा अपेनिं खालामसै अपेनिं खालामग्राया जोंनि बाबायानो खालामसिगोन आरो नोंथांमोनहा नायलांबाय था फारि फारि रुमफ्रा मोनबेसे जागोन दा नायबासो मोनथिसिगोन आरो आंबोथ' मोनथिया नालाय मोनबेसे रुम दङ आरो माबायदि साजायदों बेखौ आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो खोन्थालांसै फारि फारि आरोना Mama. जि मोजां जाबाय आं हाबसिनसो लुगैबाय सिख्लाफ्रा किउट किउटथार सानै सानैखौनो Krishna
जि मोजां जाबायना आइ फिसा रुमा नैबो मोनसेबाव रुम मोननै जाबाय आरो ओमफ्राय बे रुमाव डेस्कफोरखौ सोथ'वाखै आरो ओमफ्राय दा ओरैनो खालि जानानै दंथ'यो उनाव सोगोन बिसोरो ओमफ्राय नै पेन्टिंफ्रा बे रुमाव साबसिन नुदों आङो मोजां मोजां आखिनानै दोनदों उन्दैफ्रा फैबानो बिराद इन्जय खालामगोन आरो मोजां मोनगोन आरो सोलोंनोबो हागोन आरो मोजां मोनो उन्दैफ्रा ओरैनोबाबो ओमफ्राय बेखौ केजि खोन्थानाय बे बेसेबां केजि बेखौ खोन्थाबाय आरो नै माने फाननाय बायनाय बेफोरखौ खोन्थादों आरो बेयाव ओमफ्रायो दा नै बियो बेसेबां ml बेखौ खोन्थानाय जादों आरोना 50 ml 100 ml बेबायदिनो दङ आरो नै लोगोसे बर'नि दामग्रा देग्रा बिसोरखौ खोन्थादों आरोना राइन' दं गान्दा आसामनि गान्दा गं थसे रुम मोननैल' ना रुम मोननै बेनोसै लोगोफोर ओमफ्राय नैबेजों ओरै थांग्रा दं आरोना स्कुला नै बियो एसे फुराना जाबायना लोगोफोरनि ओमफ्राय नैबेयाव नै मेथाइ पेकिं खालामगासिनो थफ्ला खालामखाजोब्बाय नै मुरि ओमफ्राय बेलाय मा जाखो बुजिया बिबोनांफोर गोजा बिसोर गासिबो गरसिंपारा गामिना नुदों बिराद खस्थ' खालामो बिबोनांफ्रा हौवाफोर गोजासो मावजोबो जोंना हिनजावफोर मावनाङा ओरैबो सोगासिनो नै प्लास्टिक पेकिं नै ओरैबो दङ मारै मैया बे बुरि लानायाव लागोन बेखौ माबा गैया dùng nó cả ship go đây go bye Muri men. Hei, khabau lah ada khabau. आया हागार थांदोंसो गुदि गैयाबा गैला हाबाखैमोनलै मिस गैखायैखौ नुबाय नों मा गारनांगौ मावदों जाखांनानै जौयो ओमफ्राय आया डाबल मोनबायथ' बेहा
स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बिसिमानो जाबाय दे नोंथांमोननि सिगाङावखौनो खोन्थाबाय जोंनि दिनैनि सरस्वती फुजाखौ माबोरै फालिदों थ' लोगोफोर थेंक इउ दे